केमेरामेन माबा नै बर' चेनेल बिनि चेनेलनि नामा जाबाय बर' चेनेल दिनै बर' चेनेलनि गोदान चेनेलनि फैदों रिपर्टार गोदान बर' चेनेल बैसागु रेडि जाबाय नै फोथाराव थुन दङ बै आब'ना थुहैनोसै जों थांगासिनो दा एखेबारे मन्दिरावहाय बाय दिनैसो बोसोरनि माने दिनैसो फालिगोन आरोना जोंना गामियाव थांगासिनो आं दा बोरै नुलानो माथो नै जों सफैलायबाय ज' ओंखारजोब्बाय नै आब'मोनबो बैसागो दिनैसो जोंना एखेबारे माने रायजो नाङैनो दिनै ज' खालामदों आरोना 3 थारिख ना दिनै आब' 3 थारिखमोन नामा 3 थारिखआवसो ज' जोंना ट्रेक्टर माबानानै फालिदों नालाय ओंखायनो न'आवबो हाबनो मोना बेयावनो दानखौबो हैनांगौ मन्दिरावनो ओरै जों थांनो ओंखारदों बेयावनो मोसागोन मुसुरगोन जागोन लोंगोन ज' इन्टारेस्ट खालामगोन आरोना नै लोगोफ्रा आं देलायदों फोथा थुथुवाखैनो थुनोसै आब' फोथा थुदो दे फैदों ओमफ्राय फै जानजियाव खानांगोन आरो ओरैबायलाय नै जों दा थांसै आरोना ज'नो एखेबारे न'नि गोजानो ओमफ्राय हजों मन्दिराव माखासे मानसिफोर लोगो मोनगोन ना रायजो राजाफोरखौ ज'नो बेयावनो दान बावगोन मान लागोन बयखौबो ओमफ्राय मोसाहोगोन ओमफ्राय नोंथांमोना नायलांफादो बिदिब्ला भिडिअखौ जोबोद आं बेगाव सोना लानोसै मोनसे दंबावो खोथाया ओमफ्राय सानसे जाखागोन हरसिम फांसनबो खादों दा फैद' दे खोन्था दा खानाय खफाखौ दा खागोन आङो नै मालाय बैसागु मोसानो थांबाय नै बैसागु मोसानो नै दख'ना मालाय गोदान गानथारदों नै मालाय भारा थेवबो गारनो हाया आंलाय देलायनायखौ मालाय गोदान गानथारदों नै खनसेनो दे गारनांगौ गारगोन आं ज्राब हौवा भारा थेवबो गारनो हाया आंलाय देलायनायखौ आंलाय जौखौलाय मालाय गोदान गानथारदों नै दा मोसायद' थांद' बाबा ओं गैलाबो दसेल' खामानिया बेयावसो थानांगोनहाय ओइ मा जालायखो
लाबावलायथारो जाखिनि जाथ'बाय आरो बेलासि समाव फैबावगोन जोंहा ओरैनो जोंनो बांसिन दंखायो रावबो नैबे लिपस्टिकखौनो जि फुनखाया आरो ओमफ्राय हमख्रबना फुनना होबाय हनै जि नै मोसानांगौ नालाय होखाबाय फुनना होनाया दा मोसानांगौबा हैलालाय गोदान बोसोरनि नै या देलायखांबाय मालाय नै सासेया नै देलायनायखौ लासै देलायहोदोंमोन आं ला जाखाबाय दा नै बैसागुनि देलायहोदों नै बिब' जोंनि बिजावजालि बे देलायनो रोङा ओंखायनो नै देलायग्रा बिथाङा नै लिपस्टिक फुनफेरा बियो फुनना होदों दिनै मोसानो थाखाय नै देलायग्रा बिथाङा होथारदों मालाय मोसानांगौबा दा नै ओइथिं फारसेथिं आरो गुरु होगासिनो आरो मान होगासिनो नै रायजो राजा फैजोबबाय बयबो आरो दंबावो फैनो नै देलाय जाग्राखौ नायदो एसे नै देलाय जाग्राया नायग्राफ्रा नैसे बिथांमोननि मान जुम लानानै गोबां बोसोरनि साखायाव आरज गाबनानै देग्लायनि बोसोर गोदानखौ गाहाम हामलायनायजों लोगोसे बोर सारस्रिनाय खुलुमाखै बियो खुलुमदो दा होखांबाय नालाय लादोलै माखासे मोसानो फैदों
deh deh